लोगो नोंखौ माथो मैया हौवा नायनो फैदोंमोननोहाय औहाय फैनायालाय फैदोंमोन ओमफ्रायलाय हौवायालाय नायनो माब्रैथोमोन मोजांमोन ना आरो सरकारि साख्रि दंना गैगोना गैयामोन नायनोलाय बिराद मोजांमोन बर' फिल्मनि एक्टराबो हास्लाबबावामोन ओमफ्राय सरकारि साख्रिथ' मावा मा थिकादारमोन आरोना आंथ' थिकादार हौवाखौसो लुगैखायो नालाय होमबाथ' हाबा मोनजासिगोन माथो लोगो मोनजाया माथोहाय हाजारखि सरकारि साख्रि थायाथों मानो थिकादार जायाथों मानो माहाजोन हौवायानो जायाथों मानो नायनो मोजाङानो जायाथों मानो आंनो नाङाहाय बिदिखौ आयु मानोसै मानो माने जाय न'खराव थांगोन बे न'खराव जिअ टावारानो नाङानो आरो रुमावथ' टावारानो थास्रायानो होमबालाय आंलाय मानोथो थांनांगौ जाखो थाङा हाबाखौनो जाया आं नांगौबा जायनि न'खराव जिअनि टावार नांगोन बिसोरनि न'खरावसो हाबा जागोन आं नंगौथ' आरो लोगो साननो गोनां बाथ्राथ' आरो जाय न'खराव थांगोन बिसोरनि न'खराव जुदि नेटवर्कआनो मोजां जायाबालाय बोरैथो फेसबुक नायनो दे जानो गोनां हौवाया टिभि दङथ' एलइडि गिदिरथार टिभि दङ जालायबावो टिभिखौलाय मानो नांगौ नामावल'सो टिभिखौ आङो नायनो होननानैसो अन खालामनानै दोनो खिन्थु आखाइ आरो मेगनाथ' मबाइलावसो थाङो आंना मोजांखौनो खालामबाय दे नों हाबा जायिया लोगो औ नङालाय माथो जाय न'खराव थांगोन थैजासिम थाहैगोन बिसोरनि न'खराव जुदि जिअ टावारानो नाङाबालाय आंलाय बोरै थाहैलायखोहाय नाङाहाय आंनो नांगौबा हौवाया गोरिब गुन्द्रायानो जाथों टावारफोरा मोजां थानाय जानांगौ न'फोराव